मा खालामबाय दङ नोंलाय? मा खालामदों एबि ब्रादार? मा खालामदों? दंथ'यो ओरैनो जिरायना आदारना। अके, ओमफ्राय मा ओंख्रि जानायमोन? मा ओंख्रि जानायमोन खोन्थाहरदो दे। मा ओंख्रि जानायमोन ब्रादार? मा ओंख्रि जानायमोन? मा ओंख्रि जानायमोन? जोगोनारसोमोन दाना। बाव गोथाव। जोगोनार गोजा नामा ब्रादार? जोगोनार गोजा नामा? बेदर गैया नामा? बेदर बेदर बेदर। एबि ब्रादार नों बहानिमोनब्रा खोन्थाहरलाय। जी ले ले प्यार में आन्धा कानुन। आं दायो बहा दङ मा खालामनो? जी ले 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 ले। जी ले ले प्यार में आन्धा कानुन। गैयालै, आं नर्थ्स गुवाहाटियाव ब्र दा। अके, नर्थ्स गुवाहाटि। मा खालामदों ब्र नर्थ्स गुवाहाटियाव? खामानि मावो नामा ब्र? खामानिफोर मावो नामा ब्र?
नर्थ्स गुवाहाटीनिनोखा आं ब्रनो अके गुवाहाटीनिखा आरोना अके ओमफ्राय रावबो गैला माथो मानसिफोरानो थांलाय फैलायलै नेट प्रब्लेम होनदोंलै ब्र आंनाबो अखा हानानै थानायनि थाखाय नेट प्रब्लेम होनदों ओंखारथ'नोसै आंदों देन्था गोसोम बोद फाग्ला बि अफिसियेल बोरै जाखो माथो रावबो फैलालै दिनैलाय अखा हानानै टेन्टलाया लद्रसो टेन्टलाया मा खालामदों अखा हागोन ना हायाखै नोंसिनिखै खोन्थाहरदो ना SBLB होदो ना PSLB होदो दाना PSLBखौलाय होलाबाय थायो आङो मानसियानो फैयाबा लासिंसिं मोनोला मानसि फैयाबा PSLBआव ओमफ्राय मा ओंख्रि जानायमोन खोन्थाहरदो दे मा ओंख्रि जानायमोन मा ओंख्रि जानायमोन मा होनना बुंदों नोंनि नेन्थाखौ नोंसोर फैखादों बिसोरानाव होद बि अफिसियेल हाथाय गोनांखौ मिथियाखै नोङो हाथाय गोनां हाथायजों खेबथाब जाबाथाय नों गैला आरो सेसखा ओमफ्राय लाइक दान जोंना मिलोन ब्रादार लाइक दान थेंक इउ स' माच हाथाय गोनां SB स्टेटास हेल' लाइक खालामना होदो दे लाइक खालामदो लाइक दान थेंक इउ स' माच हाथाय गैयैखायसो लागोनांदों हाथाय गैयै माने हाथाय थाजोबोनोलै दानिया खांख्राइनि बायदिखा आरोना जुदि नोङो बोरैबा हाथायाव बोरैबा ग्रोब नांबायना एकदम खेबथाब खाबाथाय माने नोंना बिगुर सिगुर गालांजोबखागोन आरोना ओरैबायदि खांख्राइनि हाथाय बेनिफ्राय अखा हायाखै नामा होनो अखा हादों जोंनिखैबो होमबा अखा हाबाबो लस जायोना सानसे LB होआबानो नेटपेकआनो सानसेयाव 40 थाखानि गाहाम नेटपेक होनानै WT मोनाबा बिराद लस जायो बेखौनो LB होसाबबाय आङो गैया मानसियानो फैयाखै माथो
बारायनो रोंला माथो बेनिफ्राय एस बि मा खालामदों खोन्थाहरदो दे अखा हायाखै नामा होनदों आरोना अखा हादोंलै अखा हादों लस जायो लाइभआवनो दाना इस लस जायो लाइभआव होनना मिनिलाबायलै माखौ मिनिखोबा निउ फ्रेन्ड जयनिं मि ना बे अफिसियेला उन्दुना दं आरोना उन्दुगादुरि उन्दुगादुरि एस बि उन्दुगादुरि नाम्बार हरदोलै आंखौ ओमफ्राय जोंना बि अफिसियेला मा जाखो थांजों नुदुमफुल गोनांफ्रा होनदोंना थांजोबखो मुदुफुल गोनांफोरा नांबायलै बि अफिसियेल एकदमबारे नोङो सेस जागोनलै हले होसो जागोन नोङो माबाफोरजों एन्दारलायफोरजों अखा हानायाव माथो खालामनो फन रायलायग्राबो गैयाबा होनना बुंदों आरोना जोंनो दं माथो नै गोदाव सोरावनो नाम्बारफोरखौ हरलाबायदो फेसबुकआव थांनानै जोंनो गोदाव सोराव जाना दङ रावबो सौग्रावआ जोंजोंनो माथो बोरै जाखो बि अफिसियेल हाथाय गोनाङा मान्दालियाव हाथाय गोनांफोरजों जाथों नामदाना ब्रादार एकदमबारे माने हाथाय थायो आरोना बुस्थुआ खेबथाम जागोन नों हाथाय गोनांजों मिथिबाय नोंथ' आरो ओरैबायदिखा जि हाथायाव जों खेबजाबाय जलांखागोन नोंना ओमफ्राय मा बुंखोथाय बुजियासै बे अफिसियेलनि बुंनायखौनो बे अफिसियेला एसे माने मानसियानो एसे खायलेंसो बुंखादोंलै माबा हाथाय गोनांसो नांगौनो बे अफिसियेलनो हाथाय गोनां दं होनना बुंदों आरोना सोंहरलाय नोंना हाथाय दंना गैया बि अफिसियेल हाथाय दंना गैया इसके बाद नों ना जादों नामा होनदों आरोना नों ना होद ब्रादार माबा बि अफिसियेल अरस' जायाखै बबावसो जालाबायनांगौ आंलाय आं आरो हाथाय गोनांखौनो माबायाखैना लाइक डान मोरा सन्जय बोल रहा है ओके थैंक यू सो मच इसके बाद साइली जी आप लोग का इधर बारिश आया कि नहीं आया मेरा हम लोग का इधर बारिश आ गया ओमफ्राय गोदाव सोरावसो मानसियानो मिथियालै बि अफिसियेला माबा गोदाव सोरावसो मानसियानो माबोरैथाय मानसियानो एसे माबा मा होनोमोनलाय थारुन फाग्ला आरोना थारुन नांदेरनांसिगोन माबा मोनसे एसे बेनिफ्राय लाव मोखां एस बि लोगो जादो दे आंजों नामदों नै जोंना लाव मोखाङा ओमफ्राय साम हाय वाट्सअप बोल रहा है रोमन मोस्ट वेलकाम रमास आई डोंट नो इंग्लिश 1 2 3 इसके बाद अभी कारेंग आया संजीव बोल रहा है अभी कारेंग आया बोल रहा है ओके हम लोग का भी इधर इतना बारिश आके चला गया अभी बड़े बारिश बोल रहा था अभी उसके बाद जागोन दे लाव मोखां नांबायलै 11 लाख दान थेंक इउ सो माच जोंना लाव मोखां लाइक खालामबाय थेंक इउ इसके बाद हेलौ लाव मोखां मुराफोर नांबायलै माबाया जोंना नै बि अफिसियेला फेस दिखाओ बोल रहा है इतना बारिश आ रहा है कटरा कटेस इसके बाद बि अफिसियल ब्रादार बोरै जाखो हेलौ लाव मुरा होनबायलै आं फानलु नांदोंमोनलै आखाय सुना लाग्रोनांगोन र'
दा नाबा गन्थं मोखां दांलाबा बोरैबा जागोन दाउदै एवदोंमोन आं दानि अखा खोरोमलाजोब्बायलै गल' गासिनोसो लां खेला नावदारा बि अफिसियेला बि अफिसियेल नों जालालै नोंना टेन्डुलाया ओमफ्राय साइलि जयनिंनि प्लिज बोल रहा है इसके बाद लाव मोखांनो ब्लू नांगौ नावदारा अके खोनाबाय टेनसन लानाङा अके लागाव बोल रहा है साइलि ने हेलौ हेलौ जोंना माबा फैबाय बसुमतारी बाजैया रन्जित बोला सन्जित हेलौ सन्जित ब्रादार मा खबर होनदों खबर आंनि मोजां नोंनिया मा खबर ब्लु अके बि अफिसियेल हेलौ हेलौ ओमफ्राय मरा लाव जोमाव हिना कितना आईडी है तेरा नांदों अन सन्जित बात करो हाँ बात कर रहा है बोलो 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 साइली साइलेनासो हाथाय थागोनदां बि अफिसियेल बेनिफ्राय रन्जित लाइक दान थेंक इउ सो माच हेल' हेल' माइनाव आदा हेल' हेल' जोंना माबायाव अबाव थांखो एस बि आ बि अफिसियेल एस बि खौ सोंलाय हाथाय दंना गैया नै बसुमतारी अनामिका फैबाय नै बे अफिसियेल रन्जित कमेन्ट चेक साब दान रिप्ले मी खेला ना बुंदोलै देखो रंजित आपको मैं ब्लू दे दिया है ना फ्रेंड जाओ इसके बाद जॉइनिंग मी लाव मोरा नांबाय नै साइलिया एस बि ना हाथाय दं दारना ओइ जोंना बिखुनजोनासो हाथाय थागोन खोमालै माबाना बसुमतारी ना अफिसियेल हाथाय गोनां हाथाय जइन हजाव मोजांनो ब्र नादारा रन्जित ब्रादारा अके रन्जित ब्रादार नों बहानिमोनलाय रन्जित ब्रादार साइलि बोला जयनिं हजाव बोल रहा है लाव मोखांनि क्या बोला अनामिका सना कमेन्ट चेक साब दान केला ना बुंदों अनामिका आइ लाभ इउ नांबाय जोंना ना बुंदों गुरुं ग्रां सोनलाजोब्बाय माथो आदा अखा हायाखै नामा होनदों अखा हागासिनो दं नै अखा खोरोमलायदों गुरुं ग्रांनो माबा एलबिबाय आङो लस जायोना नाबा फैसाया आंना इसके बाद बि अफिसियेल मा जाखो बि अफिसियेल गल'ना गलाखैलै आं बिसनाथनिसो ब्र आं अके रन्जित ब्रादार आं मोनसे भिडिअ आगारदोंमोनलै मैयायो निउ भिडिअ आगारदोंमोन मोनसे भिडिअखौ फुल वाच खालामना होलाय प्लिज सन्जित मिस क्या कि नहीं मुझे बोल रहा है मोरा साइली मिस तो थोड़ा करेगा क्योंकि मेरा एल्बम नहीं आ रहा है ना हंस रहा है साइली मोरा साइली का तो इतना बड़ा बड़ा दांत होगा शायद अनामिका मा खालामदों सना गैलालै अनामिकायाव थांबाय फेस देखो संजीत ओके नाम डालना ओके बोल रहा है तेरे बिना मेरा फेस क्या देखेगा रे आप लोग
देखो बुड्ढा हो गया रे बुड्ढा। इसके बाद अच्छा बोल रहा है ओके ओके dong hai dong मा भिडिअ ब्र नावदों मा भिडिअ माने जिखुनु कमेडि भिडिअ आगारलाबायदोंमोनलां मोनसे नायना होदो दे सापर्ट खालामदो ब्रादार ओमफ्राय साइली बेबी कमेंट चेक साबधान प्लीज बैक करो बोल रहा साइली देखो आपको लाव मखंग ने साफ किया है प्लीज बैक कर दो इसके बाद ओके लाव विथ बोल रहा है ओके ओके नो रनजित ब्रादार ओके रनजित ब्रादार मा खबर मा रनजित ब्रादारा फरायगासिनो नामा आई लव यू साइली बोले साइली देखो व्यू पिछले आपको आई लव यू बोल रहा है न्यू फ्रेंड ज्वाइनिंग हो जाओ मोरा संजीत ये जमाव है लाव हाँ मतलब जमाव का है फिर भी जमाव का ये और ये भी चैनल है जमाव का चैनल है जमाव है जमाव जमाव मोरा साइली मोरा तू मोरा है रे साइली जना मिलम ब्रादार अन दं मिलम ब्रादार मा सिरि सिरि ब्रादार मा ओंख्रि जानायमोन खोन्थाहरदो दे मा ओंख्रिमोन मिलम ब्रादार अनामिका मा ओंख्रि जानायमोन खोन्थाहरदो दे मा एसां सिरि सिरि कमेन्ट खारजोब्बाय नामालै कन भाग गैया रे बारिसा गैया रे बारिसा गैया आं ओंख्रि संदों ब्रदों मिलम ब्रादार मा ओंख्रि संखोलै इसके बाद बी अफिसियेल बी अफिसियेल बेनिफ्राय जमाव क्या जमाव साब मी साइली बेबी केला बोल रहा है सब लोग खाता है मुझे आई लव यू यू सिर्फ तू नहीं केला है मोरा संजीत बोल रहा है मैं इसके बाद जमाव तिनतुला रायजोनिनो तिनतुला रायजोनिसो नामा बेनिफ्राय रंजादों नोंलाय बहानि संजीत ब्रदों आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आं उदालगुरिनि ओमफ्राय लाव मोखा होनदों अनला ना वाव मिलन ब्रादार गोथाव आलु नासोमोन गोथाव ओके लाव क्यों गुस्सा है मोहरा बोल रहा है बताओ बोलो आप लोग कल ना मैं रात का 2 बजे में सो गया था मैं कल रात का 2 बजे में सोया था आज मतलब रात का कल मतलब 12 बजे तक दूसरे का एल्बम में था और इसके बाद एक नया फिल्म देखा था नया फिल्म देख के एकदम बड़ा रात का 2 बजे में सो गया लेकिन नेट पे भी खत्म कर दिया था मैं आज का नेट पे और आज नया डाला है नेट पे अच्छा बोलो ना संजीत बोलो आई लव यू सभी को आई लव यू बी अफिसियेल मा जाखो डायलग होदो दे ज्वाइनिंग मी बोल रहा है दिव्या और पापा सा गया अन और इसके बाद न्यू फ्रेंड लोगो जादो फैदो आरोना अन थैंक यू किसकी एलबी में था तू बिदांग की एलबी में था बिदांग की एलबी तो आज ना क्या नाम था इसका हाउस स्वीप का एलबी में जाएगा न्यू फ्रेंड ज्वाइनिंग मी भी के साथ लाव कमेंट नहीं आया बोल रहा है हम लोग का दिव्या अनन रेबेल ने हाय साइली जी मोरा बोल रहा है मिलन अनन आज मेरा एलबी नहीं मोरा संजीत आज मेरा एलबी नहीं मोरा बोल साइली जी क्यों एलबी नहीं है साइली जी रात का 12 बजे में पूरा
एलबी ऑन करके सो जाएगा मैच। बी अफिसियेल अन बी अफिसियेल हाथाय गोनां टेन्टल' माबोरै जाखो? लोगो जानो हो आं जोंबो दाना लोगोखौनो जायालै मानसिफ्रा बोरैथाय आं बिराद उन्दुनोसो लुगैलाबायबाय डाटा अन खालामलाबायनानै मैं नहीं है इसलिए बोले मैन नहीं है इसलिए मैन मतलब क्या है साइली मैं समझा नहीं। ऑन थैंक यू सो मच ऑन सभी को बिंदिया थैंक यू सो मच। आप नाइट में आएगी आप नाइट में आएगी बोल रहे मैं नाइट में आज नहीं आएगा। आपका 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 एल में आपका एल में जाएगा कितना बजे में आपका एल बी मैं मतलब रात का कल आएगा। मैं रात में कल आएगा। इसके बाद रंजीत प्लीज ज्वाइनिंग में बेराट बारिश आ रहा है रे हम लोग का इधर बारिश आ रहा है दोस्तों बारिश अभी मैं कमेंट करेगा। बारिश आ रहा है रे बारिश आ रहा है बारिश।
अके थेंक इउ
बिराद अखा हादोंलै लोगोफोर इतना बारिश आ रहा है बारिश लाइन भी चला गया ओ नो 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 बेकार हो जाएगा रे बाय बाय लालायनोसै नामा लोगोफोर हेलौ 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 एसटि मारि मसलकाम कारेन्टबो गैलालै बेनिफ्राय ए टू जेड हेल्प सेंटर आप मूड करोगा बोल रहा है ए टू जेड आपको मूड क्यों चाहिए बोलो मुझे ये पहले मूड को क्यों चाहिए अखा हादोंलै बिराद अखा खोरोमदों दै बेखायनो आं रायलायाखैमोन ओमफ्राय कौन चला गया प्लीज कमेंट करो मैं एल बी बंद करेगा नहीं तो टेंटा थमथ्र'नाय दाना बि अफिसे लं जाना हो लं जाना हो टेन्टल'आ एसे मोजां जागोन आरोना नोंना लं जायोब्ला रनजितआ मा होनखो रावबो गैला नामा लोगोफोर नोंलै राव गैलालै अखा हादों नै आरो आं रायज्लायनोबो हायाना अखा हानायाव खोनाया बेखायनोथ' खारजोब्बाय नामाथाय कारेन्टबो थांना होबाय बालसो थेंक इउ गासैखौबो थेंक इउ ओमफ्राय रनजित ब्रादार नोंनाव खैथासो आइडि दङब्रा रनजित ब्रादार कमेन्ट गाइस जोंना एस दैमारि ब्रादार मसलकाम बार अखा फैदों जोंनिखैबो कारेन्ट गैया नोंलै ब्रादार मा खालामनो दोननोसैनाब्रा बेखौनो लस जासिनो आरोना दिनैनिया 39 गाहामनि नेट पेक सोनानै ओमफ्राय WT मोननाय नंला आरोना दिनै मा खालामनो मूड बंद कर प्लीज करूंगा बोल रहा है अरे यार मूड लेके क्या करेगा इसको तो पहले बताओ ए टू जेड लस जासिगोनथ' होनदों लस जानोलै ब्र लस जागोनथ' आरो उफाय गैया लस जोंलै ब्र मा खालामनो दोननोसैदांलै लोगोफोर कमेन्ट खालामदो दे बाय बाय लालायलायदो दे लोगोफोर सोर दङ कौन है प्लीज कमेंट करो एक दूसरे के साथ अभी मैं एल बी बंद करने वाला हूँ साइली ने बोला साइली आप BM नाना के पास जाएगा ना तो बोलो संजीत का करेंगे नहीं है बारिश आ रहा है इसका ये मतलब आपका एलबी में आने के लिए होगा कि नहीं होगा ऐसा बोल दो मतलब गारंटी नहीं ऐसा बोल दो नहीं तो BM ने गुस्सा होगा ना
इसके बाद एक दूसरे को साफ करूंगा बोल रहे। देखो एक दूसरे के साथ पहले बातचीत कर लो, इसके बाद में आपको ब्लू देगा। एनरोला गोलावफोर नारनांलै आंबो नारना जारलासो जाबाय बोथोरानो नोंलै एसटिमारि बोथोरानो दैज्लांनि बोथोर नालाय दैज्लां बोथोरसो होननांसिगोन। उदालगुरि मा गामि नोंना ब्र नों? आंनिया ना उदालगुरि माबानि मा होनना बुंगोन बेखौ टाउनावनो आरो ना उदालगुरि गलमा मनपुर इस्लाम कलेज लोगोफोर इस्लाम कलेज। इसके बाद न्यू फ्रेंड काम ज्वाइनिंग मी जाओ होनना बुंदों जोंनाव बी अफिसला। थम्स अप हेलो हेलो थम्स अप लाइक कर दो, मैं अभी एलबी बंद करेगा रे। बारिश आ रहा है, कारेंट भी नहीं है, मोबाइल भी चार्ज नहीं है, क्या होगा दोस्तों, जिंदगी बर्बाद। बाय बाय। ओके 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 ओके। देखो साइली बाय बाय कर लो, और जना थैंक यू सो मच व्यू ब्रदर, बाय बाय। ओके चार्ज नहीं है तो बंद करो एलबी। हाँ आई विल बंद करेगा, इसलिए तो मैं बोल रहा सभी को बाय बाय ले लो एक दूसरे के साथ। दोस्तों प्लीज कमेंट करो, नहीं तो मैं बंद करेगा। एस टी मारि ब्रादार आं एलबी दोननोसैलै, एस टी मारि ब्रादार आं एलबी दोननोसै। ओमफ्राय बिउ सेल थेंक इउ सो माच, एस टी मारि थेंक इउ सो माच, थाम्स अप ब्रादार थेंक इउ सो माच, ए टू जेड हेल्प थेंक यू सो मच, रनजित थैंक यू सो मच, साइली थैंक यू सो मच, थैंक यू थैंक यू थैंक यू सो मच, थैंक यू सो मच दोस्तों सभी को थैंक यू थैंक यू थैंक यू। बाय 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 टाटा। ओके ओके।